मिरुआव गोदान सोरखार दाफिननो 3 दानसोल'सै। लकसभा बिसायख'थिनि उनावनो जागोन मिरुआव गोदान सोरखार। नाथाय 4 बोसोर जानायनि उनावबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायाखै। बिटिसिनि बायदिसिना थासारिनि जेंनाखौ लानानै बाथ्रा बुंबोबाय थानाय आथिखालनि बिटिसि थिखादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बिटिआरखौ लानानै गोख्रों बिबुंथि। बिटिसिआ जोबनायनि लामायाव थांगासिनो दं। बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं जोबनायनि लामायाव। मोनफा मोनफा फोरमानफोरा नैबे फाइलाव दं। मोनफा मोनफा बे फाइलावनो दङ रायजोफोर। बिटिसिआ जोबनायनि डकुमेन्ट्सफोरा नैबेयाव दं। गासैबो बिटिसिआ जोबनायनि डकुमेन्ट्सआ बेयाव दङ। बिसोर मा मा दाय मावना फैदों बे डकुमेन्ट्सआव रेडि। बिटिआरनि मोनसेबो दफा जायाखिसै होनना दिल्लीयाव सावरायहैदों। मा लिरदों नै 4 बोसोर कार्यकरी নহ'ল बिटिआरर चुक्तिर एटाও दफा। मोनसेबो दफा जायाखैसै होननानै दिनै दिल्लीयाव बिथांमोना दिनै बुंहैदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा जाफुङैनि दाया सोरनि गोरोन्थि? बिटिआर चुक्तिनि दफाफोरा जाफुङैया सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। हाग्रामानि ना प्रमद बर'नि? सोलिफु दाननि थांनाय 1 मार्च खालारखालि बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंजायैखौ लानानै एबसुनि माखासे थान्दै हान्जाफोरा आथिखालनि हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमफैदोंमोन। बे लोगो हमनायाव गोरोबथानि माखासे रादाय एबा दफाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि मिरुआव गोदान सोरखार दाफिननो 3 दानसोल'सै। बेनि सिगां मार्च दाननिनो सप्तासे एबा नैथि सप्तासेनि उनावनो हादरनि जायगा जायगा बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ फोसावजासिगोन। नाथाय साननो गोनां बाथ्रादि बे 15 एबा 20 साननि गेजेराव माबोरै बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनो हागोन? जिहेतु बिसायख'थिनि थाखाय कड अफ कन्डाक्टआ फोसावजासिगोन। बे बाथ्राखौ लानानैनो बिक्रम दैमारिया अमित शाहखौ लोगो हमनायनि सायाव ओरैबायदि बुङो। सार बिथांमोनखौ लोगोसे लोगो हमनाय जों खनसेबो नुवाखै। नाथाय नै 15-20 दिनसोनि उनावनो मानगोनां अमित शाह साराबो बे माबानिफ्राय इलेक्सन गेलेनायनिसो सम जाबाय। बिथाङा मा पावार थाबावगोन? नङा होमबा? नङा नङा। बे 15 दिननि सिगां इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां दाखालि जे थांदों बिनि नाटकखौ बेबो मिथिगौ। मा नाटक बियो? नङा होमबा? मा दं 15-20 दिननि सिगां एक क'डखौ दफाफोरखौ दिनै दफाफोरखौ जाफुङो रायजोआ नोंसोरखौ अनसायगोन। पेपारावनो लिरदों। पेपारावनो लिरनाय दङ। बेयाव पेपाराव लिरनाय दङ। नै पेपाराव नायदो। मा लिरदों नै 4 बोसोर कार्यकरी নহ'ল बिटिआरर चुक्तिर एटाও दफा। मिथिबाय? मोनसेबो दफा जायाखैसै होननानै दिनै दिल्लीयाव बिथांमोना दिनै बुंहैदों। अबा मा जागोन? बे सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? बिटिआर चुक्तिनि दफाफोरा जाफुङैया सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? दिनै बिनिखिन रायजोनि सिगाङाव आं बुंदों नै निखोला बे फाइलावनो गासैबो मोनफा मोनफा दंजोबो। बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं जोबनायनि लामायाव मोनफा मोनफा बे फाइलावनो दङ रायजोफोर। नोंथांमोना आं मोनफा मोनफा खिन्थिजोबगोन। खैथा फाइल नायनो नै गांसे नै नाय बे फाइलाव गासैबो बिटिसिआ जोबनायनि डकुमेन्ट्सआ बेयाव दङ। बिसोर मा मा दाय मावना फैदों बे डकुमेन्ट्सआव रेडि। मिथिबायना? बेनिखायनो आंहा बुंनांगौ दं, बुंबाय थागोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनबावगोन। फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ दोलोआ सांग्रांथि जादों। दिनै चिरां जिल्लानि रनिकाटा ब्लकनि सिङाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बुथ कमिटिनि सावरायमेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो बिटिसि थिखादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आथिखालनि बिटिसिनि थासारि आरो बिटिआर गोरोबथाया मा जानो थांगासिनो बेनि बागै सावरायनायखौ नुनो मोनो। हाबाफारि जोबनायनि उनाव बिक्रम दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो।
दिनै बे रानिखाता प्राइमारिनि सिङाव नै बरपारा गामियाव आं दिनै दंफैयो। आं मोनसे प्रमिस लादों ससियेल मिडियायाव बा निउसनि गेजेरजों गोबां खोथाखौ मोनथिहोनायनि अनगायैबो जायफ्रा दिनै मबाइल नाया बोराय बुरिफोर दङ बिथांमोननोबो मोनथिहोनो गोनां गोबां खोथा दङ। बेखौनो साननानै आं दिनै गामि गामि आं हाबदों, रायज्लायदों, मोनथिहोनांगौ खोथाफोरखौ आं मोनथिहोदों। बिसेसकै आरो आं दिनै मिथिहोबावदों जोंहा हाबोदान जानो गोनां, साबधान जा। जे आं बिनि सोमोन्दै मोनथिहोदों जायफ्रा दिनै नैबे 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव जायफ्रा 10,000 मोनगोन होनना आसा खालामना दङ बिथांमोना मोनथों। नाथाय बिनि क्राइटेरिया आरो नेमखान्थिखौ मोजाङै मिथिना लानाया मोजां। मानो होननानै बुङोबा बेयाव लिरदों जे आं सासे हिनजावसा खुदियानि बिमा, सासे हिनजावसा खुदियानि बिमायासो बे 10,000 फैसाखौ मोननायनि जग्य। बेखौ आं बुङाखै, बे लेखायावनो लिरदों। नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामबायब्ला बेखौ नायदो आरो साबधान जादो। सोरबा बिमानि गथ'आ हिनजावसा नङा लासैनो हौवासाब्ला बियो फैसाखौ होफिननांनोबो हागौ। बेयाव लिरनायानो दङ। मानो होननानै बुङोबा बेयाव खननै मुंख'दों आं सासे हिनजावसा खुदियानि बिमा, आरो खनसे बुंबावदों आंनि फिसाजोखौ आं फरायसालियाव मुं थिसनबाय। फिसाजो गोनांफोरासो बे 10,000खौ मोननायनि मोनसे माबाया दङ, बेयाव क्राइटेरिया दङ दै खोलोबा। दा बेयाव लिरनाय दंबावो आं सिमान जायोदि गोजौआव मुंख'नाय जायखिजाया खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय रां थुबिलखौ होफिननो राजि जागोन। नै होफिननांगोन, मिथिबायना? होफिननांगोन। बिनिखायनो जायफ्रा 10,000 मोननो थाखाय हांखुर जाना दं बिनि नेम खान्थिफोरखौ मोजाङै नायनानै ला। आरो जायफ्रा नै बेयाव लिरनाय दङ आं सासे साहा बागानारि बा एसटि आइजो, आंनि खुदियानि बिसानखौ आं 7नि बांसिन जानो होआ, समाय लाबाय, मिथिबाय? सोरबा जुदि गथ' 7 7 खांनो गोसो बिथांमोना बे फर्माव फिलआप दा खालामनो नाङा, मिथिबाय? बेयाव लिरनाय दंखायो आरो नै दासिम 7 खुदिया जोनोम जायाखै, आंनि खुदिया बिसानखौ 3आवनो होबथानो नाजागोन। 3 गथ' खांनानैनो आङो बे जोनोमाव गथ' खांला, आरो बे गथ' खाङियाव आंनि न'खरनि आंनि बिसायाबो आंजों लोगोआव दंफायो, बेबो राजि होननानै बेयाव सुहि होनांगोन। मोजां ना गाज्रि आं बेखौ मिथिया, नोंथांमोना बेखौ डिसिसन ला। नाय बेयाव बुंदों आं सिमान जायोदि गोजौआव मुंख'नाय जायखिजाया खारिया नंखाय फोरमान जायोब्ला सरकारनिफ्राय मोननाय थुबिलखौ होफिननो राजि जागोन। नै बेयाव गावबो बेयाव सिगनेसार होनांगोन। बेनिखायनो बे फर्मनि सोमोन्दै आं बुंदों मोनथों। जायफ्रा हिनजावसा खुदियाफोर दङ बिथांमोना 10,000 मोनथों। आरो जायफ्रा 7 7 गथ' खांनो गोसो गैया, दोनथ'बाय, गावनि बिसायजों रायज्लायना, बिथांमोना लाथों, आंहा बुंनांगौ गैया। नाथाय मोजाङै नाय बे फर्मनि रिएक्सना उनाव मा जागोन। रायज्लाय, सों, गिदिर मानसिफोरनि सिगाङाव फरायनो रोङाब्ला सों। आं बेखौनो रायजोनि सिगाङाव आं मिथिहोदों। आरो आं मोनसे खोथाखौ बुंदों, रन्जन दैमारियाथ' जोबथेसालिनिफ्राय बिटिआर एकर्डनि सानसे आगोलनो उदां जादों। बिनि फोरमानखौ आं होनाङा। मानगोनां इउजि ब्रह्म सार, दानि केबिनेट मिनिस्टार, आरो बै समनि इउपिपिनि प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि ब्रह्म सारानो बै काजलगावनि हाजार हाजार लाख लाख रायजोनि सिगाङाव बिथाङा बुंदों रन्जन दैमारियाबो बे एकर्डनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङावनो फोरमायदों। बिथांखौ बिटिआर एकर्डनि सानसे सिगांनो उदां खालामबाय, जों बयबो नुबाय। नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव दङ। दायनिगिरिया सोर? प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि? दिनै सरकाराव सोर दङ? हाग्रामा महिलारि
ना प्रमद बर'। दायनिगिरिया सोर? दिनै जाफेरि खोनाफेरि घटनाफ्रा दिनै बिटिसिआव जायो। गासैबो घटनाया बिटिसिआव जायो। सोंदो इउजि ब्रह्म सारनियाव सोंदो, नोंथाङा दि बै काजलगावआव एकर्टनि सानसे साननैनि उनाव नोंथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथाङाबो बे एकर्टनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय, बिथांखौ साबायखर होनांगोन होनना नोंथाङा बुंदोंमोन। बे खोथाया मानो दिनै मोगथाङाव जायाखैसै? सोंदो इउजि ब्रह्म सारनि बिथांनियाव। सोंनांगोन, जोंनि रायजो राजाया दिनै सोंनांगोन। दिनै आं बुंदों बेफोर खोथाया दिनै मानो बास्तबाव फैयाखैसै? बे खोथाखौ आं दिनै रायजोखौ बुंदों। आरो आं बेखौबो बुंबावदों, दिनै हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोनैयाव दिनै दुखु गैया, बेहा दिनै खुसि। मानो होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय फैयैनि दायनिगिरियाबो हाग्रामाखौनो दिनै रायजोआ हमगौमोन। सिमाबारिनि दायनिगिरिखौबो हाग्रामा महिलारि बिथांखौनो हमगौमोन। इयुथफोरा दिनै साकरि होनो हायैनि अबस्था जानाया बिनि दायनिगिरियाबो हाग्रामा महिलारि बिथाङानो जानांगौमोन। दिनै स्कुल प्रभिन्सियेल जानो गोनांमोन, दिनै मोनसेबो जायाखैसै। बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारिखौनो दिनै रायजोआ हमगौमोन। दिनै गिदिर गिदिर प्रजेक्टफोरा जायाखै, मोनसेबो बिटिआर एकर्टनि दफा जायैया दायनिगिरिया हाग्रामा महिलारि बिथांखौनो दिनै रायजोआ बुंगौमोन। रायजोआ बिथांखौ दिनै खुजै मुदुजेरगौमोन। बेफोर गासैनिफ्राय हाग्रामा महिलारिया दिनै रैखा मोनदों।